बावबाय नामा नों जिसुनि सैलांनायखौ बावबाय नामा गोजोन्थों लोगोफोर दिनैहाय आङो नैबे जायगायाव सफैनानै दंफैयो आरोखि ना बेयो जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव टुक्राझार होननाय गामियाव आरोखि ना दा बे बर' बाप्टिस्ट चार्चआव गिदिर माने एनुवेल कनफारेन्स जानो थांगासिनो दङ बिनि थाखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ लानानै फैनो होननानै सफैबाय आरोखि ना दा नोंथांमोना भिडिअखौ नायलां माबायदि डेक'रेसन खालामदों बा माबायदि साजायदों नोंथांमोना आङो आंनि भिडिअनि गेजेरजों देखायलांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोखि दा सबाया जागोन जाहैबाय गाबोननिफ्राय सानथाम जागोन 6, 7, 8 थारिखसिम जागोन आरोखि ना दा आङो होमबा भिडिअखौ देखायलांनि आं नैबेजों हाबलांसै आरोखि दै बेलाय गोबां साजायगासिनो दङ आं देखायलांनि होमबा भिडिअखौ देखायलांनि लोगोफोर दै माने नोंथांमोना नायलांबाय था आंनि भिडिअनि गेजेरजों आं देखायलांगासिनो दङ आरोखि दा बेयो जाहैबाय बाप्टिस्ट चार्चनि माबा आरोखि ना मिशन दा बे जायगायाव आं फैनानै दंफैयो ओमफ्राय नोंथांमोननो आं देखायलांगासिनो दङ नै गाबोननि थाखाय गोबां रेडि साजायनायजों ओमफ्राय नै ओरैबायदि मोजां साजायगासिनो दं आरोखि ना डेक'रेसन नैबेलायनो गाबोननिफ्राय जागोन दा गाबोननिफ्राय सानबे साननै ना सानथाम हा सानदेसिम आच्छा 8 थारिखसिम जागोन ना 8 थारिखसिम जागोन आरोखि दै नैबेलायनो बेवहाय बेबायदि गोबां समायनायजों साजायजोबखाबाय आरोखि नै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं गासिबो भिडिअखौ देखायलांगासिनो दङ गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों इसोरखौ नाजावनो थाखाय गोबां खस्थ' खालामगासिनो दं आरोखि ना दा गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों दिनै नैबेबायदि नुथाया नै गोबां समायबायबो आरो मोजांबो नुबाय आं देखायलांगासिनो दङ साजायनाया कमप्लिट ना दे बिराद मोजां खालामगासिनो दं आरोखि ना बेयो जाहैबाय टुक्राझार दै रायजोफोर टुक्राझार चिरां जिल्लानि सिङाव दङ बियो गामिया ओमफ्राय माखासेखौ आं देखायलांबावगासिनो दङ आं बे जायगायावनो हाबफैबाय दै लोगोफोर माने नोंथांमोननो देखायलांनो थाखाय आं बे जायगायाव फैनानै दंफैयो नोंथांमोना नायलांबानो जाबाय नायलाङोबा नुलांजोबगोन आरोखि आरो सोरबा फैनो गोसो दङबा फैनो हागोन इसोरनि बोरखौ नाजावफैनो हागोन आरोखि बे सभानि गेजेरजों नै दा आङो देखायलांबाय थानि लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था माबायदिनो गोबां समायनायजों बानायगासिनो दङ आरोखि ना दा माखासे बानायबावनांगौथ' गैला गासैबो कमप्लिट जाबाय होननानै मिथिदों आरोखि ना बेबायदि माबानाया साजायनायफ्रा ओमफ्राय आङो दस्राथिं देखायलांबावगासिनो दङ लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थायोबा नुलांजोबगोन गासैबो जे टुक्राझाराव बर' बाप्टिस्ट चार्चनि माने एनुवेल कनफारेन्सआव माबायदि डेक'रेसनजों साजायदों माबायदि मोजां नुदों नोंथांमोना गासैबो नुलांजोबगोन आरोखि ना नायलांबाय था नै बेबायदि खालामनाय जादों आरोखि ना देखायलांबावगासिनो दङ लोगोफोर नोंथांमोना नायलांबायल' था आरोखि ना दा जायहा बेफोरखौ बानायदों आरोखि ना बेनि इन्जिनियार थायो बेनि थाखायनो आं लोगो मोनथ'वाखै दा आङो लोगो मोनबाय बायोबा आरोखि ना दा आङो लोगो मोनबाय बायोबा नोंथांमोननि सिगाङावहाय आङो सोंनानै खोन्थागोन बेखौ सानबेसे लाया आरो माबायदि बानायनाय जायो बेखौ आं नोंथांमोननो देखायलांगोन आरोखि दै नै बेबायदि बहायबा मा थागोन जाखो बिराद मोजां नुदों नै बिराद बरिया खालामो आरोखि ना बोसोरफ्रामबो बेबायदिनो गोबां साजायनायजों समायहोनायजों बेबायदिनो कनफारेन्सखौ खालामबाय थायो आरोखि ना बे जायगायाव नोंथांमोनाबो फैयोबा नुफैगोन
माबायदि खालामनाय जायो आरोखि ना नैबेलाय नै आरो माखासे दंबायो देखायलांबावगासिनो दं आं नोंथांमोननो नैबेबा मा नै मिथिया दै हगारग्रा होनदां ना लोगोफोर नोंथांमोना मिथियोबा कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो ओमफ्राय ओरैबो नै सोरगिदिं बेबायदि आरोखि ना बेबायदि साथा गायनानै होनाय जादों ओमफ्राय नै मैखुन दां बेयो मैखुननि बानायनाय जादों आरोखि नैबेलाय नुखाबायना लोगोफोर ओमफ्राय नैबावबो बेबायदि नै ओमफ्राय नैबे सेल्फि पइन्ट दां सेल्फि पइन्ट आं देखायलांगोन खाथियाव दै देखायलांबावगासिनो दङ नोंथांमोना होमबा माबायदि नुदों कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो साजायनायफोरा माबायदि जादों नैबे नै जेखाइ लालायथारदों नै ओमफ्राय गायहेन लादों आरोखि ना गायहेन लालायथारनाय ओमफ्राय नैबे न' बेबा मा जाखो नै एसे देखायलांबावगासिनो दं आं नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना सोरबा फैनो गोसो दङबा गाबोन फैनो हासिगोन आरोखि ना दा साजायनायफ्रा कमप्लिट ओमफ्राय जायहा नायनो गोसो दङ गाबोन फैयोबा नुफैगोन नैबेलाय नै बेबायदि साजायगासिनो दं आरोखि ना गोबां समायो बरियाथार साजायनाया नै बिराद मोजां नुदोंना एसे देखायलांबावनि लोगोफोर नोंथांमोननो दे नै बेखौ हाबनानै नायैनि सिङाव ना रायजोफोर बिराद मोजां खालामदों नै सिरि सिरि आरोखि ना नै बेवहाय बिबारसो दङ नै बिबार मोजां नुयो नैबेलाय बेबायदि दोननाय जादों बेहाय मा खालामनाय जागोन मिथिया मानसि गैथ'वा ओमफ्राय दा बेनिखायनो नोंथांमोननो आं फोरमायथ'नो हानाय नंला जेखि जाया नोंथांमोना नायनानै लादो एरियाफोरखौ आरोखि ना नैबाव नै बेबायदि ओमफ्राय दस्राजों नायलांबाय था लोगोफोर आं देखायलांबावगोन दस्राथिङै दंबायो आरोखि ना एसे नोंथांमोननो देखायबावनांगौआ दा बेखायनो आं भिडिअ लागासिनो दं आरोखि नैबे जाहैबाय ओंखारग्रा गेट ओमफ्राय आं हरैनिफ्रायबो देखायगासिनो दङ बै गेटआ नुहुरखाबायना बेहायनो कनफारेन्स माबाया जागोन आरोखि ना हला बेनो ओमफ्राय नैबेजों हाबग्रा नैबेलाय बिराद मोजां नुयो ओमफ्राय बैखौ आं देखायहरबावनि आरोखि ना देखायहैनि आङो खाथियाव नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं देखायगासिनो दङ माने बोसोरफ्रामबो गोबां समायनाय जों नाजावो आरोखि ना बे जायगायावहाय बर' बाप्टिस्ट चार्चनि आं दहायबो बुंखाबाय लोगोफोर नोंथांमोना जायफ्रा फैनो गोसो दङ नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन बे एनुवेल कनफारेन्सखौ आरोखि ना फैनो हागोन ओमफ्राय नै सिङाव हाबलांनि जोङो स्टेजआबो गोबां गुवारथार नै गासिबो गाबोननि थाखाय लाहार फाहार बै मेन स्टेजजों देखायलांगासिनो दङ लोगोफोर दे नोंथांमोना नायनानै लादो आरो फैनो सोरबा फैयोबा आरोखि ना फैनानै नायफैनो हागोन होमबा बे कनफारेन्सआव बाहागो लाफैनो हागोन आरोखि मोजाङै खालामगासिनो दंखायो नै दाहाय कमप्लिट जाजोबसिगोन दा एसे बाखि दंबायो आरोखि दा होमबा भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर दै आरो उननि आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन बयनिसिमबो गोजोन्थों बाय बाय होमबा नायनानै लाबावदो लोगोफोर आं गासैखौबो सोरगिदिं देखायगासिनो दङ नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोखि भिडिअखौ नैबे जायगायावनो आरोखि ना बिराद बरिया साजायो बेहाय नायलांबावनि जोङो रं फुनगासिनो दङ बेखौ लामायाव गायनाय जागोन आरोखि खुन्थिया दा आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामला दै लोगोफोर माने एसेयावनो दोनथ'सिगोन भिडिअखौ आरो उननि आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन गोजोन्थों बयनिसिमबो दै थेंक इउ बाय बाय
Gabu